Hello everyone, khulumbai, namaste. Dinini guban moनसे गोदान भिडियो बयखौबो अननाय आरो खुलुमनायजों बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय दा बेलासिनि सम जाबाय। दा आङो न'आव थाखानाय फुलफोरखौनो आङो गोदानै गायस्लायनो नागिरदों। नोंथांमोना भिडियोखौ जोबजासे अननानै नायलांबा जाबाय आं मा फुल गायलाबायगोन। ओमफ्राय बिदिबा नायलांदो लोगोफोर, भिडियोखौ आंबो सुरु खालामसै। खेमसि गंसे लाखादों। हनै हाया सोनानै दोनखादों, मैया दाख्लैनो सोखानायमोन। ओमफ्राय दिनै बोथोरा बिराद मोजां नालाय दोमैलुलु, अखाबो हागोन बायदि मोनाबिलिफ्राव। ओमफ्राय आङो दा बेखौ मावनानै लानोसै। बिदिबा चलो लोगोफोर आंजों लोगोसे। ओमफ्राय नै दाख्लैनि सिगांनि भिडियोआव आङो देखायदोंमोन ना, गायनानै दोननाय बे थांबायानो नै। बेखौबो देरबाथाय गायस्लायनानै होफिनसै नै। ओमफ्राय न'आव थाखानायफोरखौनो आङो गायनानै होगोन। गोदान गायस्लायजोबनोसै, गाज्रि जाजोब्बाय नालाय, अबेबा गाज्रि जाबाय नालाय, बेनिखायनो गायना होनोसै लोगोफोर। नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय। न'आवनो बानायनानै दोनखानायमोन नै, बेखौनो गायगोन आङो। स्नेक प्लान्ट, नैबे केक्टासनि बिजौखौ आङो खानानै लागोन। न'आवनो जावैजोबखानाय बियो। ओमफ्राय नै बेखौबो गायना होनोसै गोदानै। बिदिबा खानानै लाग्रोनोसै आङो। न'नि फुलफोरखौनो जावैनानै दोनजोबगोन। ओमफ्राय नैबेनिखौबो हानानै लानोसै, बेबो गोजौ जालांबाय, बोरायलांबाय। गासिबो न'आव थानायखौनो थुला थुसि थुनानै होनोसै। जाय थाङो जाय थाङा, थांनोथ' गोरलै, बेफोरो थुना होबानो थाङो। खानानै लाग्रोनोसै। नैबेबो बोरायलांबाय, बोरैबा जालांबाय, बेखौबो गोदानै गायना होनांसिगोन। ओमफ्राय नै हेंगिंसोमोन बेफोरो फुला। ओमफ्राय गाहायावनो गायना होनानै नै एखेबारे फ्लर मानि रोदा सुजोब्बाय, रोदा ओंखारजोब्बाय। नै बेफोरखौनो आङो एसे हास'नानै खानानै लानानै गायना होनोसै। बिदिबा आङो फुलफोरखौ हास'नानै लाग्रोनोसै, ओमफ्राय गायनानै लानोसै आरोना। नै फाथै गाजा बायदि बारबाथाय ओरैबायदि मोजां फ्रि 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 नुयो। सुनानै होबानो थाङो, थांनोबो इजिथार, गोरलैथार। गोदानै गायनानै होखाजोबनोसै। दा गोजां बोथोर टाइम फैबा एसे समायनाय बायदि, नङा होमबा लोगोफोर? गोलोमलाय लांबाय सान्दुं गैयाबाबो। बेयावनो गायगोन दे। बियो जाबाय माबा थुलसि बेगर। ओमफ्राय बियो मा फुलमोन आं बावबाय। बेयो पिटुनिया। नै न'आव थानायफोरखौनो थुला थुलि जावैना होबाय। थांना थाङा नायनोसै। नै गासैबो न'आव थाखाजोबनायमोन। ओमफ्राय अखा हादोंमोन नालाय हाया एसे गिसिखामोन आरो।
बियो गोरलैद्रायदों गायनानै होद्लाजोब्बाय नै अखा हादोंमोन नालाय हाया एसे गिसि गिसि सिदोब सिदोबमोन आरो ओमफ्राय दा दै होनानै दोनसै दै होनायनि टाइम जाबाय गायखांबाय खुनुरुखुम दै होनानै लानोसै थरा थरा पानि होनोसै हाया गिसिखा अखा हादोंमोन नालाय बेयाव होथ'लायला बारा होनानै लानोसै दैखौ गायखांजोब्बाय दाना फुलावबो दै होखांबाय आङो नै बारा होआखै खम होदों हाया सिदोबदोबखामोन नालाय अखा हादोंमोन ना हाया एसे सिदोब सिदोबखामोन न'नि फुलफोरखौनो खादला खादलि हास'दला हास'दलि थुदलाबायनानै होबाय थाङा थाङा भाग्यनि बाथ्रासै ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होलांदोलाय चेनेलावबो सोरबाफोर गोदानै नायदोंबा अननानै साबस्क्राइब होलांदो बिराद गरम मोनदों गरम मोनलायदों बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नोसै भिडिअखौ जोबजासिम होनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच गोदान भिडिअजों थाबैनो लोगो हमनो नाजालायसिगोन बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय